बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदानै भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव लानानै फैदों थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालारखालि बर'नि थामथि गोजोन गोरोबथा बिटिआरआ जानानै थांदोंमोन। बिटिआरनि बे गोरोबथा बायदियैनो बर' बिग्रायारि एनडिएफबिनि मोनब्रै हानजायाबो भारत सरकार आसाम सरकारनो गावसोरनि आखाइनि गासै हाथियारफोरखौ गथायना होदोंमोन। नाथाय दुखुनि बाथ्रा दि एसे समनि गेजेरावनो बर'नि गेजेराव फिन आरोबाव आखायाव हाथियार दैग्रा गोदानै एनएलएफबि बिग्रायारिफोरनि जोनोम जाफिनो। जायनि जाउनाव गोदानै जोनोम मोननाय एनएलएफबि बिग्रायारिफोरनि सायाव गोख्रोङैनो नायबिजिरनाय एबा अपारेशन खालामनायाव आसाम पुलिसआ गोख्रोङैनो नाजागासिनो। बे समावबो जोङो जोबोद दुखुनांथावनि खौरां मोननो हादों दि जेराव आसाम पुलिसनि गोख्रोङै अपारेशनाव सासे एनएलएफबि कामान्डारनि जिउ खहा जानांनाय। मोनथिनो मोननाय बायदिब्ला उदालगुरि जिल्लानि एसपिनि दैदेननायाव आसाम अरुणाचल सिमना ओनसोलाव थांनाय 12 जुलाइ खालि हरनि समाव बे अपारेशना जानानै थांदों। आरो बे अपारेशननि गेजेरजोंनो आसाम पुलिस आरो एनएलएफबि बिग्रायारिफोरजों मोगा-मोगि गावलायनाय जादोंमोन। जायनि जाउनाव सासे एनएलएफबि कामान्डारनि अबथिरा जिउ खोमानांनो गोनां जायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला जिउ गोमानांनाय सुबुंखौ उदालगुरि जिल्लानि एनएलएफबि कामान्डार जयफ्रुस नार्जारी थामहिनबा एन जोंखोल होनना सिनायथि होदों। आरो पुलिसआ मोनथिहोबावनाय बायदिब्ला एनएलएफबि कामान्डारनि जिउ गैयै सोलेर बोखांनो हानायजों लोगोसे गंसे गुबुन हादरनि 9mm पिस्तल आरो मोन 11 गोथां गुलि बोखांनायजों लोगोसेनो आरोबाव गंसे मानि पार्स, आफादनि गोनांथि लेखा बिलाइ, गंथाम मबाइल फन, गांसे डायरि आरो गंथाम एटिएम कार्ड बोखांनो हादों होननानै फोरमायदों। पुलिसआ मोनथिहोबावनाय बायदिब्ला जाथाय जानाय जायगायाव खमैबो 20 मिनिटफ्राम पुलिस आरो एनएलएफबिनि गेजेराव गावलायनाय जादोंमोन। दानिया गुबुन नैथि खौराङाव फैबावदो आसाम आयेन आफादनि जथुमानि गेजेरजों सोलोंथाइ मन्त्रि रनज पेगु बिथाङा फोरमायो दि थाबैनो 1 लाख फोरोंगिरिफोरखौ साख्रियाव थिसनथाइ होसिगोन। लोगोसे फोरोंगिरिफोरखौ सोलाय सोल'नि बेलायावबो गोख्रों जागोन सोलोंथाइ बिफाना होननानै बिथाङा फोरमायो। आरो फोरोंगिरिफोरखौ मावख' मावफारिफोरनि गोसो बायदियै सोलाय सोल' खालामनो हानाय नङा होनना बिथाङा फोरमायबावो। दानिया फैबावदो सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय दिखियाजुलि पुलिस बादानि गाहाय मावख'गिरि मन्टु चन्द्र दास आरो लेङाइ नायगिदिं मावख'गिरि बिपुल बिश्वासनि दैदेननाय मोनसे हानजाया पेट्रलिं डिउटि गिदिंनाय समाव गंसे टाटा मेजिक गारिजों आयेन बेरेखायै दंफां लाबोबाय थानाय गोबां बेसेननि दंफांजों लोगोसे सालायगिरिखौ हमनो हादों होनना खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला आयेन बेरेखा लाबोनाय दंफांनि बेसेना खमैबो 1 लाखनिबो गोबां जागौमोन होनना पुलिसआ फोरमायदों। आरो दा आयेन बेरेखायै लाबोनाय दंफांजों लोगोसे गारि सालायगिरिखौ दिखियाजुलि हाग्रा बिफाननि मावख'आव गथायनाय जाबाय होनना पुलिसआ मिन्थिहोदों। आरोबाव ब्रैथि खौराङाव फैबावदो पदबतजरा महकुमाखौ बड'लेण्डनि गेजेरावनो जौगाखांहोनो थांखि लादों बिटिआर खुंथाया। बे थांखिजोंनो मैया गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव पदबतजरा साब डिभिजनखौ जौगाखांहोनो थाखाय मोनसे आसुनि लानाय जादों होनना बिथां प्रमद बर'आ फोरमायो। मख'नो गोनांदि फैगौ 15 आगस्तनि उनाव पदबतजरा ओनसोलखौ जौगाखांहोनांगौनि थाखाय पदबतजरानि गासै रायजो राजाफोरजों सावरायलायगोन होननानै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो। लोगोसे बिथाङा फोरमायबावो दि पदबतजरा ओनसोला बड'लेण्डनि मादावनो बयनिख्रुइबो समायनासिन ओनसोल आरो बे ओनसोलाव गोबां दावबायारिफोरा फैनायनि थाखाय गोबां खाबु लानो हायो। आरो बेजों लोगोसे बे जायगाया गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जोनोम जायगा। बे हिसाबैनो पदबतजरा ओनसोलखौ जौगाखांहोनायनि थाखाय बे बिथांखिखौ लानाय जादों होनना बिथां प्रमद बर'आ फोरमायबावो। दानिया आरोबाव गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो तामुलपुर विधानसभा बियाबनि जानो गोनां उफ्रा बिसायख'थिखौ लानानै बिजेपि इउपिपिएल दोलोजों लोगोसे जिएसपि दोलोनि गेजेराव गोबां सावरायलायनाय सोमजिगासिनो। आरो बे सावरायलायनाय हाबाफारिया मैयाबो 13 जुलाइ मंगलबार खालि जिएसपि दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरखौ लानानै तामुलपुरनि जिएसपिनि गाहाय मावखुलियाव जानानै थाङो।
बे सावरायलायखांनायनि उनावनो बारग' एमपि नबकुमार सरनिया बिथाङा खौरांगिरिनि सिगाङाव बुङो दि जिएसपि दोलोखौ गोबां रायजोफोरा नागिरनाय लेखा फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव बाहागो लागोना रोखा जाबाय होननानै खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायथियो। लोगोसेनो बिथाङा बुंबावो दि बिटिसिआव इउपिपिएल बिजेपिनि जथायै सोरखार दानायाव जिएसपि दोलोआबो बिटिसिआव लोगो जाना थाब्लाबो नाथाय थांनाय एमएलए बिसायख'थियाव जिएसपि दोलोनिफ्राय बिजाथि गैयामोन। बेनिखायनो बे एखे रोखोमै फैबाय थानाय बिसायख'थियाव जिएसपि दोलोआ बिजाथि दैखांगोन होननानै फोरमायथियो। लोगोसेनो बारग' एमपि नबकुमार सरनिया फोरमायबावो दि इउपिपिएल बिजेपिजों एलायन्स हिसाबै थादोंब्लाबो जाबायदि मोनथायफोरखौ समान रोखोमै मोननांगौमोन बेफोरखौ मोननो हायाखै होननानै बिथाङा फोरमायबावो। दानिया द'थि खौराङाव फैबावदो। हादरजों लोगोसे रायजो नाङैनो कभिड-19नि गिख्रंथाव थासारि। बे समावनो रायजोआव डिजेल, पेट्रल आरो गुबुन गुबुन मुवा बेसादफोरनि बेसेना गोबां बारायग्लाबनो हमदों। बेखौ लानानै सरासनस्रा नोगोरारिफोरा गोबां जेंनायाव गोग्लैनो गोनां जादों। मख'नो गोनांदि आसाम आयेननि जथुमायाव पेट्रल आरो डिजेलनि बेसेन बारायनाय आरो मुवा बेसादनि बेसेन बारायग्लाबनायनि सायाव बेरेखा दोलोनि एमएलएफोरा आयदा लानानै सोंथि खालामनायखौ नुनो मोन्दों। आरो मैया बे आयदानि सायावनो क'क्राझार जिल्ला कंग्रेस कमिटिनि लेङाइ आफादगिरिया खुंथाय गोहोआव थानाय बिजेपि सोरखारखौ पेट्रल, डिजेल आरो गोबां मुवाफोरनि बेसेन बारायग्लाबनायनि सायाव गोख्रों रावजों सोंखारिदों। दानिया फैबावदो। चिरां जिल्लानि भारत-भुटानजों नांजाबनाय हाथिसार गामियाव गं 50सो गारिफोरखौ दोनथ'नो हानाय आरो सालायगिरिफोरनि मोजां सुबिदानि थाखाय एमएस इन्ड'-भुटान मोनसे गारि पार्किं बेखेवनानै होदों। मख'नो गोनांदि हादराव महामारि कभिड-19नि थासारिनि समाव भारत आरो भुटान हादरनि गेजेराव दावबायनायखौ बन्द' खालामना होदोंब्लाबो नाथाय बेफार फालांगिया सोलिबाय थादों, जायनि जाउनाव भारत हादरनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय गुबुन गुबुन मुवा बेसाद रोगाग्रा ट्राकफोरा भुटान हादराव हाबनो गनायथि मोनागौ मानि गेटनि साखाथियावनो पार्किं गैयैनि जाउनाव लामा सामा जेराव मेरावनो थानांनो गोनां जादों। जायनि थाखाय साखाथिनि गामि हाथिसार ओनसोलनि सुबुंफोरनि थाखायबो बेयो मोनसे जेंना जानानै फैदों। बे जेंनाखौ सुस्रांनो थाखायनो हाथिसार ओनसोलाव गं 50सो गारिफोरखौ दोनथ'नो हानाय खाबुनि थाखाय मोनसे मोजां एमएस इन्ड'-भुटान पार्किंखौ थांनाय 12 जुलाइ खालि बेखेवनानै होयो। आरोबाव जोबथि खौराङाव फैबावदो। मैया 13 जुलाइ अदेबानि मंगलबार मैयानि सानखालि फुंनि समावनो बजालि पाठशाला सहरनि साखाथि केन्दुगुरियाव थानाय गंसे सोरखारि नङै अनुपम कम्पानि फसंथानाव हरखाबैनो अर नांनाय जाथाया जानानै थाङो। मिन्थिनो मोननाय बायदिब्ला गंसे टेंकनिफ्राय अरा नांजेननानै खामलांना गोसारनो हमदोंमोन होनना खौरां मोननो हादों। दिनै फुंबिलिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।